Taman barnaikho आंखौ रक ओइ बुट बक्सला हिनजाव मानसिखौ सनमान होनो रोङा बेबायदि खायनो मेगनजों मेगन रायलायनाय मोदोम बुलायनाय नुनो हागौ नाथाय आर्टिस्टफोरनि गोसोआव माब्लाबाबो गाज्रि सानलायनाय गैया नोंथांमोना दिनैनिफ्रायनो स्टार्ट खालाम दिनैनिफ्रायनो नोंथांमोना कन्टेन्ट क्रिएट खालामनो स्टार्ट खालाम न'आवनो बेयाव इएम थानायमोनब्ला एमसिएलए थानायमोन आं एसे रायनोसो गोसो जादोंमोन लामाया मोजां जाथाराखै हाग्रामा महिलारि सारा मानगोनां जोंनि एनडिबिनि रन्जन दैमारि सारखौ जाहाथे हारिनि सासे बिर जोहोलाव हिसाबै जाहाथे बिथांखौ जाहाथे नेवसिनानै दोना बिथांखौ जाहाथे बख'यो आं बेखिनिखौनो गुरै खावलायनाय जाबाय थेंक इउ खुलुमबाय लोगो मोननानै एसेबो गोजोननाय मोनाखै नामा गोजोननाय मोनाखै बेखायनो आङो बारा गोबाव थाला ना मा होनो आदा एमसि दैमारि बैनाय लावदुम उरखावग्रा ब्रह्मआलायनो माने गावसो बानायदों होननानै आं बुंनाय खोनायो आरोखि दा एबसुलि सिगाङाव सोरबा सोरबा बुङो बे दसमानि बाउण्डारि अला गाव बानायदों आरोखि उन्दै उन्दैफोरा जोंखौ सोंहरो जे आब' जोंबो फिल्म इन्डास्ट्रियाव आगान होनो लुगैयो नाथाय बहानिफ्राय जुरिजेनगोन बिब्दि आंनाव गोबां इन्स्टाग्रामाव मेसेज फैयो दे जाय बिथांमोननियाव रोंगौथि दङ जाय बिथांमोननियाव सेल्फ कनफिडेन्स दङ बिथांमोनखौ आं बुङो नोंथांमोना दिनैनिफ्रायनो स्टार्ट खालाम दिनैनिफ्रायनो नोंथांमोना कन्टेन्ट क्रिएट खालामनो स्टार्ट खालाम न'आवनो दे आखाइखौ हमना हो रायजोफोर बयबो गोबारै हमना हो नै बिनानाव गेमस्रि दैमारि थेंक इउ आरो जोंनि जिल्लानिफ्राय गांसे आर'नाइजों आङो बरायनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय गोजोननाय थाबाय जोंनि बरायनायखौ नाजावनायनि थाखाय आरो गांसे मान बिलाइखौ जोंनि जिल्लानि आफादगिरि बाबुल बसुमतारी बिथांखौ होनो थाखाय खावलायबाय बिथांमोनखौ जों दा सिनायथिल' होदों दसे उनाव मोसानो थाखाय लाबोगोन बिनानावखौ फंनैसो माबा मोनसे बुङो नामा माने बिथांनि गारांखौ खोनासंनो लुबैनाया फाहामथारला सेंग्राफ्रा दा बेनिखायनो मा बुङो फंनैसो दिनैनि बे गोथार सानावनो मुसलपुर डिस्ट्रिक्ट कमिटि बिसानि थार्ड गेट टुगेदार हाबाफारि लोगो हमलायनाय सान थ' बेयावहाय दाब गामिनिफ्राय नुजाथिफैनो हानाय रायजो राजा नोंथांमोन आरो बेजोंनो लोगोसे जोंहा मुसलपुर डिस्ट्रिक्ट बिसानि दैदेनगिरिजों लोगोसे मावफुं सोद्रोमाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय दिनैनि दिना गोथार बयबो मिथिखायो आरो नुफेरा दिनै गिबि खेबनि थाखाय बाक्सा जिल्लायावहाय बिब्दि माइनाव थिसननाय बा माइनाव हिसाबै जों जिखौ जानानै थांनानै थायो बेखौ बोर सारस्रिनाय बा माइनाव सारनाय हाबाफारिखौ आं गिबि खेबनि थाखाय दिनै नुनो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों थ' सोर बिथांमोना माइनावखौ मोनलांखो दिनै आखाइ थिखांलाय बिथिंलाय गोबांनावनो माइनावा दंखायो जानांगौ बेखायनो एसे खम आखाइ थिखोदों नङा होमबा जाय बिथांमोना मोनलांदों आंनोबो एसे हरबानो जाबाय अनोब्ला आंखौ ना मा होनो एफा सिरि नोंथांमोना मानो दिनै हे गाइस नायखौ लोगो मोननानै एसेबो गोजोननाय मोनाखै नामा गोजोननाय मोनाखै बेखायनो आङो बारा गोबाव थाला ना मा होनो आदा नाथाय जोंना बिनानाव क'क्राझारनि बादि नङा बिराद जेन्टेलाव नायथारो आरो दावराव दावसि खालामा खिन्थु बिराद प्राउड जाना दङ दावराव खालामा बिराद जेन्टेल दिनैहाय आङो जोबोर गोजोननाय मोनदों मानो होननानै बुङोब्ला बाक्सा जिल्लाया ओरैबायदि आंजों एंगार हायै सोमोन्दो दङ नोंथांमोना गोबाङानो मिथिया जानांगौ माबोरै एंगार हायै सोमोन्दो होननानै बुङोब्ला आं दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय फोरमायनानै होनोसै बेनो जाहैबाय आं गिबि खेबनि थाखाय बे सावथुन मुलुगाव आगान होदोंमोन बे बाक्सा जिल्लायावनो बानायजानाय मोजां मोननाया खाना सावथुननिफ्राय थ' आङो बेखायनो जोबोर गोजोननाय मोनो जेब्लानो बे जोंनि बाक्सायावहाय बिसानिफ्राय जा बा बैसागु फांसनानो जा जिखुनु खुंथायाव फैनानै आं जोबोर गोजोननाय मोनो आरो लोगोसे आरो माथो होनबावनो बयबो मिथिखायो आङो उदालगुरिनिफ्राय बहा फैगासिनो बाक्सा जिल्लानि जानो थांगासिनो नङा थ' बिब्दिनो जोंहा एंगार हायै सोमोन्दो दङ जिहेतु बाक्सा जिल्लाजोंहाय आरो जोंहा मेन्देला आदाया गोबां खोथा बुंलांबाय नङा होमबा
जों एक्टर एक्ट्रेस जाब्लाबो देंखोगिरि दामगिरि जाब्लाबो जे जोंहा मा मा मुलाम्फा दङ बेखौ खोन्थानानै होखाबाय जों आरोबाव खोन्थानायनि गोनांथि गैया नाथाय आं दिनैहाय बे मोनसे खोथाखौसो बुंनो सानदों गोबाङानो आंनाव मेसेज खालामहरो कल खालामहरो नाथाय आंबो बिब्दि साक्सेसफुल नङा दिनैसिमबो आंबो बे गोजौ सिरियाव गाखोनो माने गाखोगासिनो बा गाखोनो नाजागासिनोसो अब्लाबो जोंखौ जायफोरा मानियो बा एसेबाबो रोंगौथि दङ होननानै सानग्रा आगै उन्दै उन्दैफोरा जोंखौ सोंहरो जे आब' जोंबो फिल्म इन्डास्ट्रियाव आगान होनो लुगैयो नाथाय बहानिफ्राय जुरिजेनगोन बिब्दि आंनाव गोबां इन्स्टाग्रामाव मेसेज फैयो दे थ' आं बे आगैमोनखौ साफा साफायै रिप्लाइ होनो हाया जिहेतु नोंथांमोन दिनै एफा लोब लोब दङ थ' बेवहायनो आङो एसे फोरमायनानै होनो होननानै सानबाय थ' बे आगैमोनखौ आं बुङो जे नोंथांमोना सोरबा डिरेक्टर सोरबा फिल्म प्रडिउसारनि न' थांनो गोनांथि गैया जुदि गावनावनो जुदि रोंगौथि दङब्ला दाना गोबां इजि जाबाय बे रोंगौथिखौ लानानै जोङो गोजौ लेभेलसिम थांनो हानाया जोबोर गोरलै जाबाय माबोरै होननानै बुङोब्ला नोंथांमोना बयबो मिथिखायो बयबो सालायखायो फेसबुक इन्स्टाग्राम इउटुब नङा होमबा थ' बेखायनो जुदि नोंथांमोना जुदि सेल्फ कनफिडेन्स दङब्ला नोंथांमोनाव जुदि फोथायनाय दङब्ला जे रोंगौथि दङ आंनाव बा आं बेखौ मावनो हागोन बा आं बेखौ मावफुंनो हागोन अब्ला जोङो सोरनिबा थाखाय नेबाय थानो दरखार गैया नङा होमब्ला थ' बेखायनो जाय बिथांमोननियाव रोंगौथि दङ जाय बिथांमोननियाव सेल्फ कनफिडेन्स दङ बिथांमोनखौ आं बुङो नोंथांमोना दिनैनिफ्रायनो स्टार्ट खालाम दिनैनिफ्रायनो नोंथांमोना कन्टेन्ट क्रिएट खालामनो स्टार्ट खालाम न'आवनो माबा मोनसे गिदिर प्लेटफर्मखौ नेबाय थानो दरखार गैया आजिखालि जुगावहाय नंगौना दानाथ' गोबां जोंहा न'आवनो थानानैनो गोबां कन्टेन्ट क्रिएटरफोर ओंखारबाय दाना गोबां हाबा जानाय आइजोफोराबो मा न'आव थानानैनो गोबां कन्टेन्ट बानायग्रा जाबाय थ' नुनानै गोजोननाय मोन्दों बेबो मोनसे इनकाम सर्स हिसाबै जों लानो हायो गावनि रोंगौथिखौ बाहायनानै नङा होमब्ला थ' बारा गोबाव बुंला आं दिनैहाय साननैसो उनावहाय आरो फैबावगोन नोंथांमोनजों लोगो हमलायनो बा नोंथांमोनजों रंजाफानो आसा खालामो दिनैनि बे गोथार सानावहाय आइ बिमा दुर्गाया जों बयबो सुबुं माहारिनि जिउआवहाय गोजोनखौ लाबोयो बेखौनो आङो बुंनानै नोंथांमोननि गेजेरनिफ्राय आनज्रायलांनो होननानै सानबाय थ' गोजोन्थों खुलुमबाय दिनै आङो आंनि न'आवहायनो समनि रादाब आरो माखासे इउटिउबार फंबायमोनखौ लेंहरनानै आङो फंनैसो बुंनो होननानै दिनै फंबायमोनखौ खावलायहरनाय जादों दा फंनैसो बुंनो नागिरनाय बाथ्रायानो जाहैबाय जे थांनाय बिटिसिनि बाथि बिटिसि इलेक्सन बे बाथि बिटिसि इलेक्सनावहाय जोंबो एक्स एनडिबि हिसाबै बा इउनाइटेड फराम एक्स एनडिबिनिफ्राय मोनसे गोदानै इपिबि अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्ड आफाद गानानै जोंबो गासै बिटिसिनि हालामाव गासै 25टा केन्डिडेट होनानै इलेक्सन गेलेदोंमोन नाथाय बे बाथि बिटिसि जेनेरेल इलेक्सनावहाय इपिबिनिफ्राय जे सिनार जादोंमोन बे बुस्थुआ दिनै नांगौ बायदि जाफुङाखिसै थांनाय 22 तारिखआव इलेक्सना जाना थांबाय बिनि उनावहाय 26 तारिखआव जों रिजाल्ट मोनबाय 26 तारिखनि उनावहाय जोंनि इपिबिनि जितु रिजाल्ट बे रिजाल्टआ जेननाय मोनसे लिस्टआव फैदों बा जोंनिफ्राय सासेबो केन्डिडेट हिसाबै देरहानो हायाखिसै बिनि थाखायनो आंबो सासे इपिबिनिफ्राय अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्ड पार्टिनिफ्राय 14 चिरां दुवार्स कनस्टिटुन्सियावहाय आंबो सासे बिजाथि हिसाबै गसंदोंमोन दा बेवहाय आंबो जेनदों बेवहाय जोंहा मानगोनां हाग्रामा महिलारि सारबो केन्डिडेट हिसाबै दङमोन बेजों लोगोसे जोंहा इउपिपिएलनिफ्राय खाम्फा बरगयारि बिथांबो दङमोन नाथाय बे 22 तारिखनि जितु इलेक्सनावहाय 14 चिरां दुवार हिसाबै बेवहाय आंबो जेनदों मानो होनोबा बे 14 चिरां दुवारनि रायजो राजाफ्रा जोंखौहाय बा आंखौहाय जेबायदि खोथा होदोंमोन बे बिथांमोनहा नांगौ बायदि जोंखौ मदद होनायनि थाखाय आं जेनदों आरो बेजों लोगोसे दानि बाथि बिटिसि जेनेरेल इलेक्सनावहाय बयनिफ्राय बांसिन नाम्बार लाना देरहानाय मानगोनां हाग्रामा महिलारि साराबो बे 14 चिरां दुवारावहाय बिथाङाबो केन्डिडेट हिसाबै गसंदोंमोन नाथाय साराबो बेवहाय जेनदों बारा बुरजा भटआव जेनाखै सारा बुहुद खम नाम्बारसावनो जेननाय जादों बेवहाय खाम्फा बरगयारिया इउपिपिएलनिफ्राय खोब खम मार्जिनखौ लानानै बेयाव देरहानाय जादों बेनिखायनो दिनैहाय आं बेखौनो खावलायगोन बा आपिल खालामगोन जे दिनै जोंनि बे बिटिसि हालामावहाय 17 बोसोर सासन खालामनाय मानगोनां हाग्रामा महिलारिखौ दिनैहाय जेबायदि मोनसे रेसपन्सिबिलिटि होनानै दिनै 5 बोसोर सरकार सालायनाय प्रमद बर' बिथांमोननि दिनै एनडिबिनि सिगनेटरि एनडिबिनि हाथियारखौ दिनै गथायनानै जेबायदि 5 बोसोर सरकार सालायदोंमोन
बे सलायनायावहाय दिनै 5 बोसोराव दिनै प्रमद बर'खौ दिनै गोबां रायजो राजाफ्रा जाथि जनजाति हारि हारिसाफ्रा हयथ' नांगौ बायदि गोजोननाय मोनैखाय दिनै बिथांमोनखौ फेजेनबाय बा जोंबो बेवहाय आंबो APB निफ्राय जोंबो जेनफानो गोनां जादों बा APB निफ्राय पजिशन होनायनि गेजेराव सासेया अलरेडि सारेन्डार जाखादों 24 जना गेलेदोंमोन नाथाय जोंनिफ्राय जों सासेबो देरहानो हायाखै बेनिखायनो दिनैनि नैबे चेनेलनि गेजेरजों जों खावलायनो नागिरदों बा आं खावलायगोन बारबो एक्स-NDB हिसाबै जे दिनै मानगोनां हाग्रामा महिलारि सारा जिबायदि रायजो राजानि मोजां मोनसे सापर्टनि गेजेरजों 28टा सिट मोननानै दिनै BTC खौहाय दिनै सरकार सलायनो थाखाय बिथांनो मोनसे पावार होनाय जाबाय बिथांनो आखायाव दायित्वखौ गथायना होनाय जाबाय बेनिखायनो दिनै सारा मानगोनां हाग्रामा महिलारि सारा 17 बोसोर जिबायदि सासन खालामबोदोंमोन एबारनि गोदानै जेरै सरकार सलायनो थांगोनावहाय हाग्रामा महिलारि सारा सरकाराव आखाइ होनाय लगे लगे जाहाथे मोनफ्रोमबो जाति जनजाति हारि हारिसाखौ बेजों लोगोसे NDB नि जेरै थांनाय 2020-21 साथाइसाव जेरै बिथारिखौ जालांनाय सिगनेटारि मानगोनां जोंनि NDB नि फाउन्डार रन्जन दैमारि सारखौहाय बिथांजों लोगोसे 6 जन दिनै CBI केस नांनानै थानाय आरो NI केस नांनानै थानाय आरो 2 फासि जानो गोनां आरो 4 डेथ सेन्टेन्स जाबरजीबन आरो आउट अफ स्टेटआव थानाय केस आरो नेपालाव सासे केस पयल होननाय सासे नेपाली मानसि दङ NDB नि दिनै बिथाङाबो दिनैहाय दिनैसिमबो नेपालनि जेलाव दासिमबो दङ आरो बेजों लोगोसे जोंनि NDB फोरनि जिहेतु हाइनेस आरो नन हाइनेस बेफोर समयसाफ्रा एबारनि मानगोनां हाग्रामा महिलारिनि सरकारनि गेजेरजों जाहाथे बे साक्सेस बा मदद होयो बा मावफुंना होलांगोन बेखिनिखौ जोङो दिनै मिजिंथिदों बेनिखायनो दिनै आंबो जेनदोंब्लाबो दिनै आं हाग्रामा महिलारि सारजोंहाय इसिबां हायो इसिबां बा जों एक्स-NDB हिसाबै इउनाइटेड फराम एक्स-NDB हिसाबै दिनै जोङो बे BTC आवहाय हाग्रामा महिलारि सारखौहाय जोङो सापर्ट खालामलांगोन मदद खालामलांगोन जाहाथे सारा बेखौहाय गनायनानै लायो बेजों लोगोसे आसा खालामदों मानगोनां हाग्रामा महिलारि सारा जोंजोंबो माबा मोनसे मोजांनि थाखाय सावरायो जोंनि माखासे बिथारिखौ जालांनाय आद्रा खामानिखौ सारा मोजां खालामलांनांगौनि थाखाय जोंजों मा समस्या दं बेफोरखौ सारा जोंखौ खेबसेनि थाखाय सावरायगोन बा जोंबो आपिल खालामगोन बेखौ जोंबो नोजोर होदों बेनिखायनो इउनाइटेड फराम एक्स-NDB बा बारबो NDB-फ्रा बे 5 बोसोरावहाय जोङो मानगोनां हाग्रामा महिलारि सारजोंहाय जोङो थाफानानै बा मदद खालामनानै जोंनि NDB नि समस्या आरो बिटिआर एकर्डनि माखासे गोनां क्लजफोरखौहाय मोजां क्लजफोरखौहाय आरो दानि माखासे 6 शिड्युल आरो ट्राइबेल बेन एन्ड ब्लक आरो माखासे सोलोंथाइनि सायावहाय माखासे दफाफोर दङ बेफोरखौ लानानै जाहाथे मावफुंलाङो आं बेखिनिखौ दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों मानगोनां हाग्रामा महिलारि सारनिसिम बेखौनो फोरमायहरदों बा खावलायहरदों फैबाय थानाय BTC सरकार मानगोनां हाग्रामा महिलारिया जोंखौबो नायगोन जोंखौबो हेफाजाब होगोन बेखिनिखौ मिजिंथिनाय जाबाय जोबनायाव आसा खालामदों हाग्रामा महिलारिया 5 बोसोरावहाय बयनिबो जाति जनजाति हारि हारिसाफोरनि समस्याखौ मोजां मावफुंलांगोन आरो बयनिबो जाति जनजाति हारि हारिसाफोरनि मदद मोननानै 5 बोसोरखौ मोजाङै मावफुंलांगोन आं बेखिनिखौ आसा थिबाय जोबनायावहाय हाग्रामा महिलारि सारा मानगोनां जोंनि NDB नि रन्जन दैमारि सारखौ जाहाथे हारिनि सासे बिर जोहोलाव हिसाबै जाहाथे बिथांखौ जाहाथे नेवसिनानै दोना बिथांखौ जाहाथे बख'यो आं बेखिनिखौनो गुरै खावलायनाय जाबाय थेंक इउ खुलुमबाय गेमस्रि दैमारि बैनाय लावदुम दासिमबो जों बोरमा जानो लुबैनायाव मोनजायाखै बेखायनो बे बाखि थानायखौ दिनै फोरमायना होबावबाय माब्ला लेंहरगोननो खाथि रायलायनाय मेगनजों मेगन रायलायनाय मोदोम बुलायनाय नुनो हागौ नाथाय आर्टिस्टफोरनि गोसोआव माब्लाबाबो गाज्रि सानलायनाय गैया नाथाय जायफोरा बिनिफ्राय गोजानाव बिथांमोनासो बेलेग थान्दा थायो नाथाय आर्टिस्टफोरखौ नुनो हागौ मोदोम बुलायगोन जंखायलायगोन नाथाय बिथांमोननि गोसो सिङाव जेबो गाज्रि सोमोन्दो थाया ঠিকে আছে बिथाङानो जाहैबाय मेन्डेला ब्रह्म बिथाङा जोंनि दिनैनि जिथु थार्ड गेट टुगेदार जोंनि जिल्लानि बेखौ बिथाङा दिनैनि बे जोंनि देंखो मोनाबिलिखौ गुवारै बेखेवनानै होलांसिगोन आरो गांसे आर'नाइजों जोङो दुंब्रुदै जों बिथांखौ बरायनानै लानोसै मुसलपुर जिल्ला बिसानि नैबे समायना हाबाफारियावनो नुजाफैनो हानाय बे आफादनिनो मानगोनां आफादगिरि नेहाथारि बे आफादनिनो गासै मावथिफारिया बे आफादनि सिङावनो बयजोंबो मिथिजानाय सासे स्क्रिप्ट राइटार डाइरेक्टर पंकज फंबाय बिनिनो फंबाय अमित लाहारी लोगोसेनो बेवहाय दङ
जोंजोंनो बयजोंबो मिथिखाजानाय सिंगार लैथोमा बसुमतारी लोगोसेनो बेवहायनो दंफैयो क'क्राझार इन्जिनियार कलेजनि मानगोनां प्रिन्सिपाल सार बेवहायनो दंहैयो बर्मा कलेजनि बिबुंगोरा कबिता मेम बेवहायनो दङ जोंहा बर'जों मिथिजानाय दहायसो एसे सिगाङाव मेथाइ खनलांनाय मिउजिक डाइरेक्टर हरेश्वर स्वर्गियारी सार बेवहायनो दङ जोंनिनो बयजोंबो मिथिजानाय मेगनाव नांबाय फाग्ला अफ खालाम लाइटआ जोंजोंनो अरायबो हेफाजाब होबोनाय मेथाइ खनगिरि बिथाङा हारिमुआव दङब्ला बिथाङा साख्रिबो मावो रेन्जार बिथां कामेश्वर रामसियारि कामेश्वर बर' लोगोसेनो बेवहाय दंफैयो जोंनि बर' सावथुन मुलुगनि बयजोंबो मिथिजानाय सिनायजानाय मुंदांखा जायनि नाम खोनायोब्लानो जोबोद रंजानाय मोनो फुजि बसुमतारी बिनानाव लोगोसेनो दङ गोसोआव आसा थानाय माने हाबा लानो खोनाखै आङो हाबा जादोंबाबो दासिमबो बेदर दरसे मोनजायाखै गेमस्रि दैमारि बैनाय लावदुम दासिमबो जों बोरमा जानो लुबैनायाव मोनजायाखै बेखायनो बे बाखि थानायखौ दिनै फोरमायना होबावबाय माब्ला लेंहरगोननो थाब जानुवारि दासो खोनाबाय रायनायखायसो होनबाय दा जानुवारियाव मोनजासिगोन जों गोजोननाय आखाइ खमना खनसे जानुवारियाव गोजोननाय थाबाय लोगोसेनो दङ जोंनि हारिमुजोंनो अतप्रोत सोमोन्दो थानाय जा बिथां अफ्रि फंबाय लोगोसेनो बेवहाय दङ गोदो उन्दै समनिफ्रायनो खुला गानाव मुं मोनबोखानाय आथिखालाव खन्थाइ मुलुगाव नाम जानाय आदा निर्मल बसुमतारी बिथांनि थाखाय खनसे आखाइ खबना हो बिथांनि बिहामजो खन्थाइया सारा बड'लेण्ड सारा साफ्रोमबो बर'फोरनि गोसोआव बिहामजो खन्थाइया साफ्रोमनिबो गोसोआव नांनानै दङ जाय खन्थाइया बर' सुबुंफोरखौ बर' बिहामजोफोरखौ बर' आइजोफोरखौ सांग्रां खालामो बेवहायनो दङ जोंहा बिनानाव सुदेम सना आरो बेवहायनो दङ बिनि हाबाखौबो मोनजाथ'वाखै रिंकि ब्रह्म जानो हागौ थाबैनो मोनजानो हागौ आसा खालामना थाबाय लाइनाव दङ लाइनासो बोजोंनांगोनथाय दा जियानो जा साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनि अननाय मोजां आरो सासे थालांबो जाहा तामुलि नोंथां दा साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनि मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाहैबाय गोजोन्थों रायजोनथांमोन दा बेवहाय फैनानै जोबोद मोजां मोनदों नोंथांमोनजों नुलायनो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों जानो हागौ फुजायाबो दिनै जोब्बाय आं बेवहाय फुजा जायो होनना मिथिफेरथारामोन दिनै नुफैनानै मोजां मोनदों गोजोननायबो मोनदों दा जियानो जा दा नोंथांमोननि जायगाया एसेबां गोजान होननानै आं मिथिथारामोन ओइ बोरैबा खना खनला दा बेयाव इएम थानायमोनब्ला एमसिएलए थानायमोन आं एसे रायनोसो गोसो जादोंमोन लामाया मोजां जाथाराखै लामाया एसे दुरबल जाना दं आं एमसिएलए जानायबा इएम जानायबा माब्लाबानो होलांथारसिगोन लामाया एसे दुरबल जाना दं दा जियानो जा फैनायावनो बैखिनियाव एसे मेंनाय मोनबाय नालाय मेंनाय मोननायखाय आं एसे गारिनिफ्राय ओंखारदोंमोन आं गारिनिफ्राय ओंखारबाथाय मानसिफोरा आंखौ सिनाय हागारखादोंलै हाब बेलाय मेन्देलासो खोमा जाबाय हाब आं मेन्देला नङालाय बिदासो जाना लादोंमोन आं गैयाब्रा मानिथारा मानसिफोरा माब्लाबानो आंखौ आवग्रिनानै लाफैजोब्बाय मानसिफोरा सासे बुरैया आरो बेयाव फुजा नायनो फैदोंमोन ना माबा थखन थुयैफैदों सामफ्रामबो मेन्देला फैला मेन्देला मा बुस्थु बिसोरलाय जाबाय बुरैया बोरै आंबो नायनो होननानै थखनजों ओरै एरलालायनानै नायबाय आंखौ खावब्ला आयु मेन्देलाया मानसिसो जागोन बुरैया जा मिनिखोलाय आंखौ होननानै मिनिनायावनो बुरैनि खिबुआ थांलांगारबायलै जा खिबुआ थांबाय जेसेबां मिनिदों एसेबां खिबुआ थांफाबाय थादों लास्टआवथ' बुरैया ज्राव हासुगारबायलै मा थास'बार जादोंमोन होनबो बुरैया साइसआ बिमा साइस नालाय नङाबा थाङोबो गारमोन बिमा साननानै जेबो होबासै जियानो जा नोंथांमोन गोजानबाबो मोजां मोनदों फैनानै नोंथांमोननि मोखांफोरखौ नुफैनानै दा जियानो जा
दिनैनि हाबाफारिया जाहैबाय जोंनि दामग्रा देग्रा मोसाग्रा मुसुरग्रा लोगोसेनो मेथाइ खनग्रा जेसेबां आर्टिस्टफोर दङ बिथांमोननि मोनसे बियो गोथार हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजों जों दिनै मुसलपुरनि हालामाव थानाय जेसेबां आर्टिस्टफोर बिथांमोना सांग्रां खालामबाय दङ जोंनि जाय समनिफ्राय जोंनि बर' आर्टिस्ट एसोसिएशना सिने आर्टिस्ट एसोसिएशना जोनोम जादोंमोन बे समनिफ्रायनो जोंनि सावथुन मुलुगा दिनै गोबां सोलायबाय मोनसे सम दंमोन बोसोरसेयाव बर' सावथुना 80-100 बोसोरसेयाव बेफोरबायदि फिल्म ओंखारोमोन नाथाय जाय समनिफ्राय जोङो फिल्म एवार्ड होनाय जादों बे समनिफ्रायनो बोसोरसेयाव आथिखालाव फिल्मफ्रा खमायै दा मा जानो हमदों बोसोरसेयाव मथा-मथि 10टा 8टा 12टा बेफोरबायदिल' फिल्म दा ओंखारसै दा बेफोर मोजां लैखोन दिनै जोंनि गेजेराव बिमा बिफाफ्रा जानो हागौ फिल्म लाइनाव ओंखारग्रा थिएटार लाइनाव ओंखारग्रा मेथाइ खनग्रा ड्रामा खालामग्रा बेफोरबायदि हिन्जावसा बेफोरबायदि आइजो बेफोरखौ दिनै मोनसे सम दंमोन बर'फ्रा मुगैयोमोन सिनेमायाव ओंखारग्रा होननानै मुगैयोमोन थिएटार गाग्रा होननानै मुगैयोमोन नाथाय आथिखालाव एसे सोलायबोबाय दं बेजोंबोदि फैसा खामायनो हायो बेजोंबोदि समाजाव सासे मोजां मानसि होननानै सिनायथि मोननो हायो बेखौ जोङो लासैनो बुजिबोबाय आरो बेखौ बुजिबोहोनायनि गुबै थांखियानो जाबाय जोंनि आर्टिस्ट एसोसिएशन जोंनि सिने आर्टिस्ट एसोसिएशन बाथ्राखौ आं गोबां बुङा मानो होनबा नोंथांमोना बेवहाय रंजानाय नायनोसो फैदों मेथाइ खननायसो नायनो फैदों अब्लाबो बाथ्राखौ बुंथारनांगौ हिसाबै एसे बुंनोसै दिनै नोंथांमोननि जायगायावनो दङ बेयाव थानाय मानसिफोरा मिथिया दिनै नोंथांमोननि बे मुसलपुर आर्टिस्ट एसोसिएशननि आन्डारावनो सिङावनो सासे ओरैबायदि मोजां लिरगिरि मुंदांखा जायनि फिल्म होनबानो साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा नायनो गोसो जायो नायो बिथाङानो जाहैबाय फंबाय पंकज लाहारी दा पंकज लाहारीया मोनसे फिल्म लिरनायाव बेसेबां थाखा लायो सोरबा मिथिगौ पंकज लाहारीया मोनसे फिल्म लिरनायाव 5 लाखनिफ्राय 8 लाख लायो 5 लाखनिफ्राय 8 लाख आखा खमनाय खनसे दानिया गुदि फरायसालिनि मास्टारा बोसोरसेयाव बेसेबां मोनो जायफोरा जागायनाय मोनजेननाय बिथांमोना 3 लाखनिफ्राय 4 लाख मोनो बोसोरसेयाव बे बोसोरसेयावसो दाना मोनसे फिल्म लिरनायावनो जुदि 5 लाखनिफ्राय 7 लाख मोनोब्ला बेबो मोनसे फिल्म लिरनायाव 15 दिन 20 दिनयावनो जायो मोनसे फिल्म लिरनायाव 15 दिन 20 दिन 15 दिन 20 दिनावनो जुदि 7 लाख 6 लाख जुदि खामायोब्ला मोननै मोनथाम लिरोबा बेसेबां फैसा खामायगोन बिथाङा आरो बिथाङा सासे बिएससि मास्टारबाव बोसोरसेयाव बिथाङा 9 लाख 8 लाख मोनखायो बोसोरसेयाव मावा दाङा मास्टारनिफ्राय दाना मास्टारनिफ्रायबो मोनो फिल्म लिरनायनिफ्राय बेसेबां लाब दाना अब्ला फिल्म लिरनाया माबा मोनसे गाज्रि खामानि नामा फिल्म लिरनायाथ' जेबो खामानि नङा जेराव फैसा खामायबाय दङ आनिफ्राय नोंथांमोननि गेजेराव दिनै बर'फोरनि गेजेराव गोबां मोजां आर्टिस्ट दंसै बेयावनो दंफैयो दिनै फुजि बसुमतारी बिथाङा मोनसे फिल्माव एक्टिं खालामनायाव बेसेबां लायो आथिखालाव बिथाङा मोनसे फिल्म बानायनायाव 1.5 लाखनिफ्राय 3 लाख लायो 1.5 लाखनिफ्राय 3 लाख दाना 1.5 लाखनिफ्राय 3 लाख जुदि लायोबा मोननै मोनथाम फिल्म बानायबा बेसेबां थाखा मोनगोन मोनसे फिल्म बानायनायाव बेसेबां 15 दिन 20 दिनल' लायो दाना 15 दिन 20 दिन लानायाव जुदि 1.5 लाख मोनोबा 2 लाख मोनोबा मा लस दङ बेवहायनो दंफैयो जोंहा गेमस्रि दैमारि बिथाङा मोनसे फिल्म बानायनायाव बेसेबां लायो बिथाङा बे एखेखौनो लायो 20 दिनाव जुदि इखिनि फैसा मोनोब्ला मा लस दं मोनसे एलबाम बानायनायाव बिथांमोना 50,000 लायो 55,000 लायो मोनसे एलबाम बानायनो थाखाय बेसेबां नांगौ सानसे नङाबा साननैल' नांगौ सानसे साननैयावनो जुदि 50,000 मोनोबा 60,000 मोनोबा एलबामनि एक्ट्रेस जानायाव मा लस दङ सासे एक्ट्रेस जानायाव मा लस दङ दिनै लिंसार मोना एक्टर बिथांमोना मोनसे फिल्म बानायनायाव बेसेबां लायो मोनसे फिल्म बानायनायाव बिथांमोनाबो 1.5 लाख 3 लाख लायो मोनसे फिल्म बानायनायाव बेसेबां सम थाङो 20 मास मोनसे दाना मास मोनसेयाव जुदि 3 लाख मोनोबा मा लस दङ दा बेखायनो आनिफ्राय नोंथांमोना मिथिगौ सुलेखा मेदामा मेथाइ खननो फैयोब्ला बेसेबां थाखा लायो बिथाङाबो 1.5 लाख 80,000निफ्राय जागायनानै जायगाखौ नायनानै बेसेबां गोजान खाथि बेखौ नायनानै 80,000 1.5 लाख लायो
दाना बेखौ जुदि मोनोब्ला मेथाइ खननायाव मा लस दङ दा बेवहाय दङ दामग्रा देग्रा साबेसे दं बेयाव दामग्रा देग्रा बेयाव साबा दङ 6 जन दङ बिथांमोना बेसेबां लायो दामनायाव बेसेबां लांगोन दा बिथांमोना सासेयाव 10,000 लांगोन दाना 10,000 जुदि मोनोब्ला सानफ्रामबो प्रग्राम मोनो बिथांमोना सानफ्रामबो प्रग्राम मोनोब्ला मास मोनसेयाव बेसेबां मोनगोन बेसेबां थाखा दाना होमबा माथो लस दं दा बेखायनो आं खावलायगोन आनिफ्राय मोनसे खोन्था दिनैनि दिनाव नोंथांमोना मिथिगौ नोंथांमोननि जायगायावसो दंना गैया जोंनि जायगायाव केसि मिउजिक स्कुल दङ दाना बे मिउजिक स्कुलाव सेरजा दामनायनि मोसानायनि मेथाइ खननायनि मोसानायानो अनेकथा मोसानाय सावगारि आखिनायनि बिनि मिउजिक स्कुल दङ दाना बेवहाय जुदि नोंथांमोना सिमलायाव थाङोब्ला रबिबारै जुदि थाङोब्ला देलाय इउनिफर्म मोसानायनि दामनायनि मेथाइ खननायनि देलाय बिमा बिफाफोरा गावनि खुदियाफोरखौ लाङो मेथाइ खननो सिखायनो लाङो क्लासिकेल भकेल दा नोंथांमोननि जायगायावसो मिउजिक स्कुल दंना गैया मिथिया दानिया मा खालामदो मिउजिक स्कुलाव लांदो मेट्रिकआ पास खालामदो हाई सेकेन्डारि पास खालामदो हाई सेकेन्डारि पास खालामनाय लोगो लोगो जायफ्रा मिउजिकआव इन्टारेस्ट दङ बिथांमोना क'क्राझाराव फाइन आर्ट्स कलेजाव लांदो जायफ्रा सावगारि आखिनाय दं बेयाव फरायहैदो जायफोरा सिंगार जायफ्रा दामनाय देनायाव गोसो दं बेयाव फरायहैदो बोसोरथाम बोसोरब्रै फरायनानै ग्रेजुवेट जादो ग्रेजुवेट जानायनि उनाव हाई स्कुलाव सासे मेथाइ खननायनि दामग्रा देग्रानि मास्टार नांगौ फैदो आरो जुदि बे कलेजावनो जुदि मास्टार जानो गोसोब्ला प्रफेसार जानो गोसो दंब्ला कलकातायाव नङाबा मुम्बाइआव मास्टार डिग्री फरायहैदो मास्टार डिग्री फरायनानै बेयावनो मास्टार जाफैदो दा बेखायनो जोंनि बिमा बिफाफ्रा गावबा गावनि गथ'खौ सोरखौबा मेथाइ खननाय सोरखौबा मोसानाय दामनाय देनाय बेयाव फरायहोनांसिगौ गंफ्रोमबो स्कुलावनो जोंनो सासे मेथाइनि मास्टार दामग्रा देग्रानि मास्टार जोंनो नांगौ दा बेखायनो आं आसा खालामगोन मोसानायखौ मेथाइ खननायखौ खालि रंजानायनिल' होननानै दासान दिनै आं बेयाव फैदों दा बेनिफ्राय आं बेसेबां लांगोन नोंथांमोना खोन्थाहरनाय बेसेबां लांगोन आं दा बिनिफ्राय फंनैसो बखिनायावनो 50,000 मोनलांसिगोन दा 50,000 दसे बखिनायावनो 50,000 मोननांलाय मा लस दङ नाथाय बे 50,000 मोननो थाखाय नोंथांमोना मा खालामनांगोन खस्थ' खालामनांगोन आं बायदि जानोनो गोबां खस्थ' खालामनांगोन बेयाव कमलेश्वर दं बसुमतारी कमलेश्वरा हिन्जाव जाग्रा आं हौवा जाग्रामोन उन्दैनिफ्रायनो जों मोसाबोदों कमलेश्वर बसुमतारी ओरैबायदि खानाय गोलाव लाखायोमोन हिन्जावफोराबो हायामोन ओरैबायदि साफा जायोमोन खनसे गसंना खोनसेलाय कमले ओरैजाय कमलेश्वर बसुमतारी बिथाङा हिन्जाव जाग्रा आं हौवा जाग्रा ओरैबायदि हिट मोसाखायोमोन दिनै बैसो जाबाय जोंफोराबो हाबाथ' जाथ'वाखिसै हाबाथ' जाथ'वाखै फैगौ बोसोराव जानो सानदों दा जियानो जा बेयाव फैनायबा फैले आंखौ बुंफैगोन मेन्देलाय हाबा जाबाय दे आंसो जायाखै होनलायगौमोन दा आं हाबा जादोंना जायाखै मायाव सिनायमोन हिन्जावफोरखौथ' मालाय खाफालाव सिन्दुर लाबानो हाबा जाबाय होननानै सिनायो जोंखौलाय मायाव सिनायगौमोन बेबो मोनसे प्रब्लेम दा जियानो जा बे थांबाय दा जियानो जा रायजो नोंथांमोनखौ आं खावलायगोन जोंनि दिनै सावथुन मुलुगा गोबां जौगाबाय जों मोनफ्रोमबो बोसोरावनो साबसिन एक्टरनि थाखाय 1 लाख बान्था होयो बेखौबो ओरैनो मोनबाय साबसिन महरगिरि हिर'इन बा फेमिलिनि थाखाय 1 लाख होयो साबसिन फिल्मनि थाखाय 1 लाख होयो साबसिन डाइरेक्टरनि थाखाय 1 लाख होयो साबसिन करिय'ग्राफारनि थाखाय 50,000 होयो साबसिन गासै 18था केटेगरियाव जोङो मोनब्रैयाव 1 लाख बान्था होयो बाखिफोराव 50,000 बान्था होयो दाना बिखौबो ओरैनो मोनथारो दा बेखायनो नैबे जोंनि सावथुन मुलुगाव जेबो लाब गैया होननानै साननाङा दिनै बेयाव गोबां आर्टिस्ट फैगोन आर्टिस्टफोरा फैसा लांजोबगोन बैसागो दानसेया मा प्रग्राम जायो बैसागो दानसेया दिनै नोंथांमोना मिथिगौ फुकन बर'आ बेसेबां लायो 80,000निफ्राय 1.5 लाख सानफ्रामबो प्रग्राम मोनोबा बेसेबां थाखा मोनगोन बैसागो दानसेयाथ' सानफ्रामबो आरो माबा कलेजनि बबेबा सोरनिबा बार्थडे सोरनिबा हाबा सोरनिबा मराखा श्राद्ध बेफोरावबो सानफ्रामबो प्रग्राम दा बेखायनो आर्टिस्ट जानांगोन बेनिफ्राय आर्टिस्ट जानायनि सिगां मा जानांगोन सोलोंथाइ नांगोन दा बेयाव दङ फुजि दङ दिनै फुजिया ग्रेजुवेट ना मास्टार डिग्रि मोनथाय ग्रेजुवेट दिनै बेयाव
गेमसि दङ बिथाङा मास्टार डिग्री MA पास जोंनि आर्टिस्टनो बेयाव दङ प्रफेसर जोंनि आर्टिस्टनो सोमोन्दो थानाय बेयाव दं प्रिन्सिपाल जोंनि आर्टिस्टनो सोमोन्दो थानाय बिथां दङ बिथाङा BSc मास्टार आंल'सो जेबो मावा दिसुन जेबो गैथ'आ आरो बेयावनो दं नै जाबाय आर्टिस्टजों सोमोन्दो थानाय बिथाङाबो रेन्जार बाबु दा अब्लालाय माथो बेखायनो जोंनो मा नांग्रोगोन गावनि खुदियाफोरखौ सोलोंथाइ होग्रोनांगोन सोलोंथाइ खमसे खम सासे आर्टिस्ट जानोब्ला ग्रेजुवेट जाथारनांगोन नङाबा मास्टार डिग्री जानांगोन ग्रेजुवेट जाग्रोनांगोन ग्रेजुवेट जायोब्लासो मास्टार डिग्री जायोब्लासो सानस्रिफ्रा राफोद जायो साननायफ्रा मोजां जायो जों मोनसे खोन्थाखौ नोंथांमोना मिथिगौ एबा मिथिगौना मिथिया जायफोरा हिरो जायो हिर'इन जायो जायफ्रा मोसायो जायफ्रा दामग्रा देग्रा जायो बिसोरो माब्लाबाबो ड्राग्स जाया बेखौ गोसोआव ला माब्लाबाबो ड्राग्स जाया जाय मानसिया सिफुं सुबाय बि माब्लाबाबो ड्राग्स जाला ड्राग्स जाबाय माने बि सिफुं सुनो रोंला जाय मानसिया मोसाग्रा बि माब्लाबाबो ड्राग्स जाग्रा ड्राग्स जाबाय माने सिफुं सुनो मोसानो रोंला जाय मानसिया एक्टिं खालामग्रा बि मानसिया माब्लाबाबो ड्राग्स जाया जाय मानसिया मेथाइ खनो बि माब्लाबाबो ड्राग्स जाया दा बेखायनो गावनि खुदियाफोरखौ जुदि कालसाराव हरबाय माने बे ड्राग्सनिफ्राय फ्रि माब्लाबाबो ड्राग्स जाया बेखौ नोंथांमोना गोसोआव ला जोंनि गेजेराव सासेबो ड्राग्स जाग्रा मोननाय नङा नाथाय जायफोरा मोसानायाव गोसो गैया जायफोरा आर्टिस्ट नङा जायफोरा मोसानायाव गोसो गैया जायफोरा दामनाय देनायाव गोसो गैया बिसोरो बाइक साखावगोन ड्राग्स जागोन लोंख्रुब जोख्रुब खालामगोन दा बेखायनो बिमा बिफाफ्रा जोंनि आर्टिस्ट लाइनाव लाबोयोब्ला मा जायो ड्राग्सनिफ्राय फ्रि जायो नाथाय बिमा बिफाफ्रा मोनसे गाज्रि सन्देह दङ बे सन्देहआ जाहैबाय सिनेमायाव थाङोब्ला आर्टिस्ट जायोब्ला गोसोथोलायनाया बारा जायो होननानै सानलायो दानिया नोंथांमोना नाय मास्टाराबो सानै लानाय दं मास्टारफ्राबो सानै लाग्रा दङ प्रिन्सिपालफ्राबो सानै लाग्रा दङ साख्रिआवलाफ्राबो सानै लाग्रा दङ माहाजोनफोराबो सानै साथाम लाग्रा दङ थिखादारफ्राबो सानै साथाम लाग्रा दङ नाथाय मेगनाव गोलैयो आर्टिस्टफोरनियाव माने सिनायो नालाय दा बेखायनो जों बिनिफ्रायबो फ्रिबाव जायफोरा फिल्म गायो नोंथांमोना खाथि खाथि रायलायनाय मेगनजों मेगन रायलायनाय मोदोम बुलायनाय नुनो हागौ नाथाय आर्टिस्टफोरनि गोसोआव माब्लाबाबो गाज्रि सानलायनाय गैया नाथाय जायफोरा बिनिफ्राय गोजानाव बिथांमोनासो बेलेग बेलेग थान्दा थायो नाथाय आर्टिस्टफोरखौ नुनो हागौ मोदोम बुलायगोन जंखायलायगोन नाथाय बिथांमोननि गोसो सिङाव जेबो गाज्रि सोमोन्दो थाया दा बेखायनो आं खावलायगोन रायजो नोंथांमोन आं गोबां बिबुंथि बुंबाय बेयाव बिबुंथि खोनासंनो फैयाखै गावनि फिसाफोरखौ सोलोंथाइ होग्रो सिगां सोलोंथाइ लोगोसे मिउजिक स्कुलावबो होफा अब्लानो जोंनि गेजेराव गावबा गावनि खुदियाया मोनसे नङा मोनसे लामाखौ लानो खाबु मोनगोन दा जियानो जा रायजो नोंथांमोन आंबो गोबां जायगायाव मेथाइ खननानै सेन्डेलनि प्राइज मोननाय मानसि आंबो सेन्डेलनि प्राइज मोनलांसै दा दोंनैसो सख'ल' होननानै दिनैनि हाबाफारिखौ फोजोबनोसै गोबां मेल लिंनाय जादों बिनि खारना जाबाय मैया एबसुनि भाइस प्रेसिडेन्ट खोरोमदाव औवारिया आंनि सायाव गोबां बाथ्रा बुंदों फार्स्टआव बिथाङा बुंदों बे दावराव देख्रेब नार्जारिया मा मावदों बेहा मा कन्ट्रिबिउसन दं बे मोनसे ओमफ्राय नैथिखौनाय जाबाय बे दावराव देख्रेब नार्जारिनि न'आव थांनानै बुख्रुब मानसिफोर नुगोन होननायनि बाथ्रा ओमफ्राय बिदिनो जोंखौ माने सिदा फेंनो आरोखि जाथि बेरेखा मावग्रा दावराव देख्रेब नार्जारिखौ जों सिदा फेंगोन बिदि बाथ्रा बुंनाय बेनि सायाव आं मोनसे सुंद'यै आङो क्लियारिफिकेसन सानदों अदेबानि आंहा बिनि बुंनायाव खुनु माने गुरुत्थ' गैया आं सानो माने क्लियारिफिकेसन होनांगौ दं बादि आं साना थेवबो रायजो राजानो मिथिनाया मोजां दा फार्स्टआव बे बुंदों दावराव देख्रेब नार्जारिया मा मावदों मा कन्ट्रिबिउसन दं आं बेखौनो बुंनो सानदों दा बर' जाथियाव बुंनो थाङोब्ला बर' जाथि दानायनि खेथ्रआव बर' हारियानो गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बि बयहाबो एफानो कन्ट्रिबिउसन दं दा बर' जाथियानो बुंनो थाङोब्ला स्ट्रागलजों फैनाय उदैनिफ्रायनो बे स्ट्रागलजों फैनायाव आइ आफा जाम्बा जाम्बिफ्रा जाय जेरै हागौ ओरै कन्ट्रिबिउट खालामदों सोरबा आन्दलनाव लोगो नांगौ आन्दलनाव लोगो लाफादों सोरबा माइरं खिन्दासे हरदों सोरबा थाहोदों जाहोदों बेबायदि बयबो बर' फिसाहानो कन्ट्रिबिउसन दं आं ओंखायनो बयबो बर' फिसाखौनो कन्ट्रिबिउसन दं होननानै आं माने बर' हारिखौनो आं सिबियो बरायो दा कन्ट्रिबिउसन आंनि खोथा नोंथाङा बुंदों दा जोङो रमान स्क्रिप्ट जेब्ला जायो जों बेयाव थैजोम थांजोम जों ओंखारदों जेब्ला बर' भाषाखौ स्कुलाव थिसननानै आन्दलन जायो बेयावबो थैजोम थांजोम जों ओंखारदों आंथ' बुजाबोदों रमान स्क्रिप्ट आन्दलनाव बे ओमफ्राय आङो फार्स्टआव आं नुदों बे आं कन्ट्रिबिउसन होननायनि बाथ्रानि सिगां जे जोंनि न'खरनि बेकग्राउन्ड दा जोंनि न'खरनि बेकग्राउन्ड बुङोब्ला जोंनि आफाया ब्रिटिशनि समाव गोदो एखेबारे बे धुबुरियाव फेरियाव बियो माने
माल बोख्लायग्रा माल थिखांग्रा बे साख्रिखौ मावोमोन दा दिनैनि दिनाव हयथ' बे क्लास 8 फरायनायमोन बे समाव दा बेखौ दिनैनि दिनाव बे माने कास्टम अफिसारफोरनि रेंकआव फैगौमोन आरोखि बे दा बेहा बै समावनो आफाया बेबायदि कन्ट्रिबिउसन दङ ओमफ्राय बे साख्रि गारनानै न'आव थाफैदों नायल'जाल' सासेल' फिसाला हौवा हिसाबै ओमफ्राय आफाया माने बिटिपिनि सेक्रेटारि जादों बै समनि बिटिपिनि सेक्रेटारिया बिराद गिदिर जों जेब्ला उन्दै बे समनिफ्राय बे बिटिपिनि सेक्रेटारि जादों आरो बे बिटिपिनि सेक्रेटारिफोरनो समाजखौ दैदेनो बिसोर खाङो दा बै समाव बिसोर समाजखौ बेंदों समाजखौ नायदों आरो आफामोननि समावनो रुपनाथ ब्रह्मआ जेब्ला मन्थ्रि जायो बेयाव बिसोर गोबां बिदि मन्थ्रि जानाय समाव सहाय होदों आफाया इलेक्सन एजेन्ट जादों रुपनाथ ब्रह्मनि आरो बै समाव आफामोननि समाव जोंनि जायगायाव बै जोंहा बिष्णु प्रसाद राभा बे फैदों आरो इभेन जोंना भुपेन हाजरिका बिसोरबो जोंनि जायगायाव फैनानै थाफैयोमोन होननानै जोंना आफामोनहा खोन्थालांदों दा बे हिसाबै जोंनि न'खरनि बेकग्राउन्डआ बै समावनो समाजजों सोमोन्दो थानाय आरो लोगोसे आफानि उननिफ्राय जोंनि बिदाफोरनि गेजेरावबो समाजजों जथेस्थ' लिंक लाबोदों रमान स्क्रिप्ट आन्दोलनावबो जोंनि आदामोन आब'मोन जथेस्थ' इनभल्भ जादों आरो बे भाषा थिसननाय बेयावबो जोंनि आब'आथ' आब' मालथिया बेथ' जेल जादों रमान स्क्रिप्ट आन्दोलनाव बेबो जेल जादों दा हथे जोंनि न'खरा बै समनिफ्रायनो कन्ट्रिबिउसन दं दा जोंना खोरोमदाव औवारिया सोंलाबायनाय जे मा कन्ट्रिबिउसन दं मा अबदान दं बे बाथ्रा बेथ' उननिसो खोथा सिगाङावनो जोंहा न'खरनि बेकग्राउन्डआ बिराद मोजांखा जोङो बिराद समाजजों लिंक लाबोनाय बे न'खरा ओंखायनो जोंनि जोनोमगिरि बिमा बिफानि सायाव आंहा गुरुब थायो आरो बे न'खरा गोबां कन्ट्रिबिउसन होदों जिखुनु जादों बे रमान स्क्रिप्ट मुभमेन्टनि उनाव आङो बे दानि जेब्ला कलेजाव फरायो एबसु अफिसनि जायनाखि हा बागानसालिनि बेखौ जोङो सानसुमा गगৈ बसुमतारी ओमफ्राय आंनि बिदा गिदिर जलधर नार्जारी स्कलारशिपनि फैसा खांनानै जोङो माने बे हाखौ गुबुन गुबुन सर्सनिफ्राय फैसा एसे लाबोनानै बे हाखौ बायदों माने बागानसालि एबसु अफिस ओमफ्राय लोगोसे थेवफारानि जायनाखि एबसु अफिस बेखौ आं निजे बायनानै आंनि नामाव रेजिस्टार जादों आरोखि बे एबसुनि नामावनो जोङो होनाय जादों बे आरो बेल' नङा ओमफ्राय बै समावनो जोङो जेब्लानाखि 82 सोआव जोङो माने माबायाव दङ क'क्राझार कलेजाव दंमोन ओमफ्राय जोंना माबाया रनेन बसुमतारीया जेब्ला मन्थ्रिमोन जों बै समाव रायज्लायनानै बे दानि क'क्राझार डिस्ट्रिक्ट एबसु बे हा अफिस लुनाय ओमफ्राय बर' साहित्य सभानि हा अफिस लुनाय बेखौ जों रनेन बसुमतारीजों रायज्लायनानै बे हाखौ जोङो एलटमेन्टखौ जोङो बिसिनाव होदों आरोखि दा मोनसे बेफोर कन्ट्रिबिउसना जोंहा बै समनिफ्राय दंखायो दा बेनिफ्राय जोङो 1986आव जेब्ला रौतायाव कनफारेन्स जायो रौतायाव कनफारेन्स जाब्ला बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ डाइरेक्टलि आंखौ लानो थांनानै माने ट्रेजारार बेनो आंखौ होदों आं ओरैनो डिस्ट्रिक्टआवबो आनसलिकआवबो बिबानगिरि दंखायोमोन आङो रौता कनफारेन्सआव आंखौ ट्रेजारार होदों उपेन्द्र ब्रह्मआ आरो बे समनिफ्राय जोंहा क्ल'ज मोनसे रिलेसन थादों उपेन्द्र ब्रह्मआ जेब्ला प्रेसिडेन्ट जायो रौतायाव बे समनिफ्रायनो सानदों बिदि साख्रि गारनाय आरो आं दंमोन साख्रिखौ सानदों गारहैदों आरो साख्रि गारनानै बिथाङा आंनि न'आव थाफैदों आन्दलना ओमफ्राय स्टार्ट जादों बेथ' आरो बेखौ बयबो मिथिखानाय बाथ्रा बिनिफ्राय जेब्ला माने 88आव जेब्लानाखि बासबारियाव एबसुनि कनफारेन्स जायो बे एबसुनि एनुवेल कनफारेन्सआव आङो बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ गोदानै आरोबाव आन्दलन खालामनांगौ होननानै जिहेतु आन्दलन खालामनायनि हाबाफारिखौ लाखाबाय जेब्ला बे समाव उपेन्द्र ब्रह्मखौ गारनाय खुनु बाथ्रा गैया आरो उपेन्द्र ब्रह्मखौ गारनानै एबसुनि आन्दलना आलादा जिबनायनि आन्दलना जानाय नङा बेखायनो आंनो बेखौ प्रप'जाल होनानै बेखौनो आङो सायख'फिननानै प्रेसिडेन्ट खालामनाय जादों दा बे हिसाबै बड'फानि आन्दलनाव आं ट्रेजारारमोन आरो बड'फानि समाव आङो जेसेबां आन्दलननि जेसेबां खरसा बरसा जों जेसेबां हायो खस्थ' खालामनानै जोङो रांखावरि बुथुमनाय सहाय होनाय बेखौ खालामदों ओमफ्राय जेब्ला बड'फाया लोमजायो बड'फा लोमजानायावबो बिराद खस्थ' खालामनानै जोङो रांखावरि माबानानै जोङो बड'फानो सहाय खालामदों इभेन आङो बड'फानो फैनायाव बे बेंगलनि रायदाक दै बे रायदाक दैखौ मोनानि 7थासोआव आं सानस्रिना बारदों आंजों लोगो दंफायोमोन ओमफ्राय बारनानै जोङो बे माबायाव हेमागुरियाव कलेन्द्र मोसाहारि होननाय बै समाव बिडिअमोन आरो दा रिटायार आइएस अफिसार कलेन्द्र मोसाहारि दा बेनाव थांनानै जों हर थाहैदों दा बेबायदि रेकर्ड जादों दै बारनाय रेकर्ड सानस्रिना बारनाय आरो बै समावथ' आन्दलनाव जों बे दै सानस्रिना बारनाय थाबायनाय आन्दलन खालामनाय बेखौ बयबो खालामखादों बयबो बेखौ खालामदों आं नङा आरोखि जाय जेरै खामानि मावनाय हिन्जावफ्रा बिराद गोजान जायगायाव साइकेल सालायनानै फैनाय बे समाव आन्दलननि रुपा ओरैबायदि दस्रामोन दा जाय जेरै ओरैबायदि कन्ट्रिबिउसन होदों दा जोंहा बे थांबाय आरो जेब्ला बड'फाया रुंसारि जायो बड'फा रुंसारि जाब्ला बड'फानि बाउन्डारि वालखौ लुनायाव आं दायथ' लानानै बे वालखौ आं बानायनाय जादों रायजो राजाखौ लानानै बे पाटगाव एरियानि रायजोफोर ओमफ्राय सेरफांगुरि एरियानि रायजोफोर ओमफ्राय माखासे दतमानि एलेकानि रायजोफोर बेखौ सोलाय जों रायजोखौ लानानै बे आथियाबारि एरियानिफ्राय जोङो बर्डारखौ रोगानाय जादों ओमफ्राय बे डिअ पान्डे दंमोन डिअ पान्डे जोंनो हेल्प खालामदों आरो इसेबां फौजानि बे बर' कन्ट्राक्टर दं बाङालि कन्ट्राक्टर दं मारवारिफोर दं बिजनेसमेनफोर बिसोर जोंखौ सहाय खालामदों जों एबसुनिफ्राय फैसा गरसे जों बाहायनाखै बे समाव फान्डबो गैखाया दा गथे बेफोर बिसोरनि हेल्पजों जों बे बाउन्डारि वालखौ जों लुनाय जादों आरो बे बाउन्डारि वालखौ जों बे
माने गेलेमुफोरनि सासे माने कन्ट्रेक्टर जाय माने बल्डारजों जाय माने वाल बानायग्रों बेखौ नागिरना जों लायदों प्रदीप गले होननाय बे प्रदीप गलेया बेखौ बानायदों दा बे आंनि इनिसियाव जानाय आं बेखौ बानायनाय बेखौ रोखा रोखा बुंनो हायो खिन्थु आं दा खोनानो मोनदों मा उरखावग्रा ब्रह्मआलायनो माने गावसो बानायदों होननानै आं बुंनाय खोनायो आरोखि दा एबसुलि सिगाङाव सोरबा सोरबा बुङोनो बे दतमानि बाउण्डारि वालआ गाव बानायदों आरोखि दा बे गोबां हिस्ट्रि दंबायो बे माने उपेन्द्र ब्रह्मखौ बोरै बे फबनानै लांनाय जाखो माने बेयाव फबहैखो आं खिन्थु लुबैदोंमोन बे दानि बड'लेण्ड इउनिभार्सिटि जेराव जादों बेयावनो बे फोथार लांदां हायबो फबनो होनदोंमोन खिन्थु आदा सामेश्वर बिदाया बेखौ बुंबाय आं न'आव लाना फबनाय जायाखै ओमफ्राय एबसुलि आनसलिक सेमफ्राबो बुंबाय लांसै होननानै बे खेथ्रआव लांनाय जादों ओमफ्राय जेराव जों फबदों बे जायगाफोर न'आव मावोमोन नैबे बर' गारियाव थांनाय सेराव आगदाथिंजाय मोनसे हा आधा बिगा हा लानानै बेयावनो फबना दोनोमोन ओमफ्राय बेखौ बोराबबाय बेथ' जाया बे आधा बिगायाव बोरै फबनो दा बै समाव जोंनि माबाया रला बिराद माने गोख्रोंथारमोन आरोखि जोंखौ मानियोमोन जों बुंनोबो हायोमोन ओमफ्राय आं बेखौ सोलायबाय बे जाया होननानै बेयाव जानानै बे जेराव फबदोंबो लाबोबाय आरो जेराव फबदों बे जायगायावबो हाफ्रा एखे थुख्रा थुख्रा बयबो रानिमोन एखम्बा सोरबा सुपारि हिंदासनि ओमफ्राय जिबि माने स्कुल दंमोन एल पि स्कुल कचुरिबा मोनसे माबा दंमोन आरोखि उइभिं बिदि सेन्टार दंमोन आरोखि ओमफ्राय ब्रह्मनिबो हा दंमोन उनाव बेखौ आं एखे फर्द रायज्लायनानै थि खालामजोब्बाय आरो बे जायनाखि एल पि स्कुल सिङाव दंमोन बेखौ जोङो माबायाव लाना फैबाय आरोखि खोलाजायै बे स्कुल नुफैनाय जाबाय दा बे अबदाना आंनि कन्ट्रिबिउसन दा खोरोमदाव औवारिया बेनि सायाव खुनुदिन बे माने बुंनो हाया आंहा बेयाव आखाइ गैया होननानै खुनुदिन बुंनो हाया आं बानायनाय बे दा बे बड'फानि बे थांबाय ओमफ्राय जेब्ला माने 95निफ्राय जेब्लानाखि माबा जायो जोंनि गेजेराव बिराद हुलुसुल माबा जाबाय बि एस सिआव गावस्राव जाबाय बे उरखावग्रा ब्रह्मनि थाखाय बि एस सिआव नांलाय खमलाय जाबाय प्रेमसिं सानसुमा ग्रुप गारलाबाथा ग्रुप उरखावग्रा ग्रुप बे उरखावग्रा ब्रह्म बिदि खालामबाय ओमफ्राय ओरैबायदि मोनसे परिस्थिति खालामबाय दा बे समाव आङो एखेबारे स्पर्ट्सआव आं खामानि मावबाय आं खुनुदिन राजनितियाव खालामनानै आं जेब्ला स्पर्ट्सआव खामानि मावो क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसनाव आङो बिराद गिदिर गिदिर टुर्नामेन्ट खालामदों बेयाव बे समाव माने अल इण्डिया वमेन बक्सिं माने चेम्पियनशिप बेखौ आं खालामदों आरो लोगोसे अल आसाम भेटेरान एथलेटिक माने मिट आंनो खालामदों आं कनभेनर आंखौनो दायथ' होदों आरो अल आसाम माने एमएसआर एथलेटिक एस'सियेसन बिदिबो टुर्नामेन्ट जादों आंनि कनभेनर आंखौ माने क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसना दायथ' होनानै बिराद डिसिप्लिन भाबै खालामदों दा जेरै फुङाव रुमला खालामनाय खोथा बुंदों बिराद गिदिर खिन्थु बै समावनो बिराद गिदिर जाखादों आरो जोंनि बे प्रग्रामाव गभर्नर फैदों आसामनि गभर्नरा फैदों रुदिन बे स्पर्ट्सनि मोनसे प्रग्रामाव गभर्नर थानाय हिस्ट्रि गैया जोंनि दिनाव फैदों आरो बे प्रग्रामावनो जोंहा मानगोनां रन्जित शेखर मुसाहारिया बे समाव डिजिमोन माबानि बिएसएफनि बे बिथाङा हेलिकप्टार गंनै लानानै फैदों बेसेबां गिदिर गौरब जोंनि थाखाय बर' जाथिया जे जोंहा जे सासे गिदिर मानसि दं हेलिकप्टार लानानै गिदिंनो हायो बेखौ जोङो गोग्गानाय मोनो आरोखि बेबायदि परिचय जों लानो हादों बिथां फैनायाव जों माने मोजां मोनदों बे आंनि खामानि मावनाय बे जादों ओमफ्राय आं स्पर्ट्सआव थाब्लानो आं स्पर्ट्सआव थाब्लानो 7 जन पिआइ फिजिकेल इन्सट्राक्टर बिदि पस्टखौ आं लाना फैदों ओमफ्राय बिनि एपइन्टमेन्टखौ आंनो बे माने प्रफुल्ल मन्त्र चिफ मिनिस्टार बेखौ रायज्लायनानै बे पस्टखौबो जोङो सेंसन खालामनानै एपइन्टमेन्टखौ आंनो होदों दा जायफोर पिआइ दङ क'क्राझाराव बिसोर सिखार खालामो गासिबो आंनि माने कन्ट्रिबिउसन दं आं बानायनानै सिखार खालामगोन आरो लोगोसे बे स्पर्ट्सआव थाब्लानो आंनो बे समाव जोंनि बिराद मोजां माबामोन एडमिनिस्ट्रेसनाबो जोंनि एसपि डिसि मोजांमोन क'क्राझार माने पुलिसाव बै समनि माने एसपि आरो आइजिपि बिसोर आंखौ खोब पस्टमोन ओंखायनो पुलिसाव गासै 45 जन साख्रि दं आंनि दायथ' आंनि लिस्टआव 45 जन साख्रि मामुलि साख्रि नङा बे दा बिनि प्रमानफ्रा सोर सोर दंब्ला बे अमरेन ब्रह्म बे लेब्रा आथिं बलि गेलेग्रा बिसोर दं ओमफ्राय माबा खुरना बिसोर दङ ओमफ्राय माइकेल कासबारि दङ गोथार माने बसुमतारी माबानि दङ ओमफ्राय सुन्दरिमोन हिन्जावफोरनि गेजेराव जेनेबा अनिमा बिनुमा मोनसे दङ बे गासिबो माने 45 जन साख्रि आं होनादों दा बे खोरोमदाव औवारि मोनहा बे डिफेन्स बर'ना बुंनायसाय एफोराव थानाय बिसोर साबसे मानसि साख्रि दं बिसोर बुं बे फुङाव बर'जों लोगो लानानै साबसे साख्रि दं बुं बेखौ होनो हागोन बुं आरो लोगोसे बे दानि साइडनि जायनाखि टुर्नामेन्ट जाबाय थायो बे फुङाव बर'आ जेराव टुर्नामेन्ट खालामो फुटबल टुर्नामेन्ट बे स्पेसियेल एरिया गेम सेन्टार बे स्पेसियेल एरिया गेम सेन्टारा बे दाराव दैखर नार्जारिनि इनस्टिटिउटआव जानाय बेखौ आङो लाबोदों बे समाव रबिन बरदलै जा माने केप्टेन रबिन बरदलै गपिनाथ बरदलैनि फिसाला बे डाइरेक्टरमोन साइनि दा बेजों रायलायनानै आं बिराद सोमोन्दो मोजां आरो स्पर्ट्सआव जों बिराद मोजां मावनाय जाबाय बिथांनो जोङो प्रप'जाल होबाय जे बेखौ नोंसोर लांदो आरो स्पेसियेल एरिया गेम सेन्टारा बेमोन साइ स्पेसियेल एरिया गेम सेन्टारा जे बेयाव जोङो मोनब्रै डिसिप्लिनसो हरदों माने फुटबल एथलेटिक ओमफ्राय बक्सिं आर्सारि बेफोर आरोखि माने बे जायगाया जोंनि थाखाय खोब पटेन्सियेल बे जायगाया आरोखि जोंनि मानसिफ्रा माने फुटबल गेलेनो हायो ओमफ्राय बक्सिङाव हायो आर्सारियावबो हायो ओमफ्राय बे एथलेटआव मोजां ओंखायनो बे माबाखौ मोनब्रै डिसिप्लिन लानानै बे साइ स्पेसियेल सेन्टारखौ हरदों आरो बे ट्रेनिं सेन्टारसो बे मोनसे स्टेडियाम नङा बे
थेंक्सदार बेयाव माने मोजां मोजां गथ'फोरखौ मोजां मोजां जायनि सिङाव थानाय टेलेन्ट गोनां गथ'फोरखौ माने सायख'नानै लायनानै बेयाव हस्टेलाव दोनफैनाय जायो आरो बे हस्टेलाव थानो जानो होनाय जायो फरायनो होनाय जायो आरो लोगोसे बिसोरनो स्कलारशिप होनाय जायो गाननाय जोमनाय होयो बिराद मोजां स्किम बे दा बे स्किमखौ जों लाबोनो हादों बे आंनि सिङाव जानाय बेयो बेखौ स्पर्ट्सनि इसेबां मानसिनाव सिखार खालामदोंमोन जेब्ला क'क्राझाराव 90 माने इक'नमिक डेभेलपमेन्ट मोनसे सेमिनार जायो भारतनि हम सेक्रेटारि पिडिसि फैदों बेयाव गभर्नर फैदों बेयाव दा बे समावनो बिथांमोना जोंनो बेयाव बे जिनिसखौ एप्रुभ खालामना लाखादों बेखौ ओमफ्राय फान्डखौ बिसोरनो माने रिलिज खालामना होलांदों जोंनो बे फान्डखौ आरोखि दा गथे बे स्पेसियेल इरिगेसन बानायनायाव आखाइ दं खोरोमदाव औवारि मोनहा बेबायदि माबा मोनसे कन्ट्रिबिउसन दं नामा नोंसोरो बे दिनै फुटबल जोबाय थायो गामि गामि माबाय थायो नोंसोर बिदि खालामदों नामा एक्सुवेलि डिफेन्ड बर'मोना माबा खालामदों नामा बुंनायसाय दा बेबायदि अबदान आंहा गिदिर माने दङ आं ओंखायनो दिनै बेखौ बुंनो हायो आंबो जे बुंनो गोसो जाया बे गावनि बाथ्राखौ खिन्थु बिसोरो सोंनाय बिसोरनि अहंखारजों बुंनाय बेखौ आं दिनै बुंनो गोनां जानायखाय आं बुंनाय जाबाय आरो बेल' नङा गोबां बाथ्रा दं जेब्ला माने बर' रावखौ माने 8 सिदुलाव सोनायनि बाथ्रा बुङो बर' रावखौ 8 सिदुलाव सोनाय बाथ्रा बुंब्ला बर' साहित्य सभाया बे समाव सिलआव सेन्ट्रेल इन्सटिटिउट अफ इन्डियान लेंगुवेजेस महेश्वराव बे समाव मोनसे डिक्सनारि कम्पाइल खालामदों बे डिक्सनारि कम्पाइल खालामनायाव बिराद प्रब्लेम जाबाय बिसा हेल्प फाइनान्सियेल हेल्प गैया बिराद माने दिग्दार जाबाय जोंहा डक्टर सुरत नार्जारि दानि बर' साहित्य सभानि प्रेसिडेन्ट बिथांमोना बेखौ खालामदों बे समाव आं बिसोरनि अबस्थाखौ गाज्रिनायखाय आङो थांनानै 19 बिसोरो हेल्प खालामदों आरो हेल्प खालामनानै बिनि उनावसो बिसोरो बेखौ माने डिक्सनारिखौ कमप्लिट खालामदों दा गथे आं बे बुंनाय बाथ्रा नङा आं हेल्प होनानै बेखौ स्वयं मानगोनां डक्टर सुरत नार्जारिया गावसोरनो गावसोरनि बे कम्पाइल जायनाखि खालामनाय टिम बे टिमानो डिक्सनारि माने फरायदों माबायाव लिरदों गाव डक्टर नार्जारिखौ हाजासे साबायखर बिथाङा जोंखौ सहाय होदों होननानै लिरदों गथे आंहा मानो कन्ट्रिबिउसन गैया आङो माने थुनलाइयावबो आंहा कन्ट्रिबिउसन दं 19 जा माबा जादों डिक्सनारि दिहुनदों आंहा बेयाव माने दङ ओमफ्राय बिनि बादै आङो गोबां माने बे ससियेल वार्कफ्राव आं रायजो राजाखौ हेल्प खालामदों लामा लामा माने रायजोफोरजों लोगो लानानै लामा बानायनाय जेनेबा नै बै माने बिसमुरि ओमफ्राय कारिगाव गेजेराव थानाय लामा बेसेबांबा गोलाव एकेबारे जेबो गैया बे रायजो राजाखौ लानानैनो आङो हा खोनाय जादों एकेबारे लामाखौ बानायनाय जादों बिराद मोजाङै 6 किल'मिटार जादों बे लामाया रायजो राजाखौ लाफानानै आरो नैबे माबानि 16 आमगुरि बिनि लामा बेसेबांबा गोलाव बेखौ जोङो रायजो राजाखौ लानानै खालामनाय जादों बेखौ खालामनाय जाहैबाय गोरिब गुन्द्रा आफाजों जों जुदि लोगो लानानै खालामबावब्ला गोरिब गुन्द्राखौ मोनसे मन'बल होनाय जायो गोरिब मानसिफ्राबो थांनानै थानाय मोनसे साहस फैनांगौ बे साहसखौ होनाय जायो ओंखायनो जोङो बेखौनो ससियेल वार्कार हिसाबै जोङो रायजो राजाखौ लाफानानै जों खामानि मावदों दा आंहा बेबायदि मोनसे गोबां बिदि रायजो राजानि गेजेराव खामानि मावनायनि गोबां रेकर्ड दङ आं दिनै बेखौ बुंनो लुबैजोबासै गासिबो खोथा दा खोरोमदाव औवारि मोनहा बे डिफेन्ड बर'मोनहा दिनै मा मावगासिनो जाथिनि बिसोरनि जाथिनि मावनांगौखौ मावाखै नाङैयावसो दिन खाथायगासिनो दं नाङैयावसो प्रब्लेम लागासिनो दङ दिनै गथ' गथायफ्रा स्कलारशिप मोननांगौ मोनाखै बिदिनो थाबायना होयो बिसोरो दिनै गथ'फ्रा माने फरायनायाव माबायदि माबा होनांगौ लेखा मोनदों मोनाखै बेफोरखौ गोसो बिसोर बेखौ होआखै गोदो एबसुआ जोंनि सिगांनिफ्राय जानाखि एबसु खालामबोदों बिसोरो माने स्कुलाव बेन्स दंना गैया बेखौ हिसाब लानानै आन्दलन खालामोमोन स्कुलाव मास्टार दंना गैया स्कुलाव लेखा दंना मोनना मोनाखै बेखौ लानानै बै समनि एबसुआ गावबा गाव खरस खालामनानै खामानि मावबोदों जाथिनि मावबोदों दिनै बिसोरो माने फैसा लादों फैसा खांदों उदां उदां फैसा लानानै बेरायदों बिसोरो खिन्थु बै समनि एबसुआ खिन्थु फैसा गरसे रावनिफ्रायबो लाखिमोन दै गावबा गाव फैसा गरसेनिफ्राय बाहायनानै एबसु खालामदोंमोन दा दिनै जेखौ मावनांगौ मावाखै दिनै जोंखौसो कुइसन खालामबाय मा मावदों दाउद नार्जारिया अमरसिं बर'आ मा मावदों मा कन्ट्रिबिउसन दं बे न'आव सौनाय बायदि मानसिया बे ट्राइबेल रिजार्भ समस्टिनिफ्राय एमपि जालांबाय इलिगेल माबाय बेखौ नोंसोर मा खालामा खोरोमदाव औवारिया बे डिफेन्ड बर'आ मा मावदोंसो माबा सहाय होदों जोंथ' जुजिबाय थादों जुजिथाब जों 10 बोसोर जुजिबाय थादों नोंसोर जोंखौ माबा मोनसे खबर लादों मा मोनसे बुंदों नोंसोरो बे ट्राइबेल बेल्टनि हा इलिगेल माबाय गुबुनफ्रा अकुपाय खालामना लाजोब्बाय बे ट्राइबेल बेल्टनि बादैबो बर'नि कासा माने ग्रेजिं फिल्ड बेफोराव गुबुन हारिनो हा जोब्बाय बेखौ नोंसोर माबा बुंदों बेखौथ' बुङाखै जों मावबाय थादों दावराव देखाय मानसिफोरना बेंनाय गैया बानाय गैया जों मावबाय थादों ट्राइबेल बेल्टनि हाखौ जुदि जोङो 2010 निफ्राय जुदि आवाज होबाय थायाब्ला दिनै बे ट्राइबेल बेल्टआ जोब्बायमोन इस्युआनो जोब्बायमोन बे डेट इस्युनि जेराव मुंख'वामोन दिनै खुनु बर'नि आफादा बेखौ बुङामोन जोब्बायमोन दा जों जेब्ला बुङो अब्लासो नुखागोन नामाव एफा बुंखादों दा नै सार्टिफिकेट नाय ट्राइबेलनि मानसिनो सौनायफोरनो हस्टेलनि सार्टिफिकेट नाय बेखौ सोर केस होदों बे दावराव देखाय नार्जारियाथ' केस होदों ना सोर होदों जोंथ' केस होदों जेब्ला 2018 फार्स्ट जुनाव जेब्लाखि अर्डार होयो सनन ब्रह्मनि माने माबायाव मन्थ्रिसिप थानाय समाव मिनिस्टारसिप थानाय समाव WBDCआव अर्डार होयो सौनायफोरनो हस्टेलनि सार्टिफिकेट नाय बेयाव चेलेन्ज खालामनानै कर्ट केस होनानै जों देरहासार जादों जों देरहादों दा अब्ला बेफोर केसखौ सोर होनांगौमोन बेफोर खामानिखौ सोर मावनांगौमोन
बे एबसुआ मावाबासो मावनांगोन बे खोरोमदाव औवारिमोना मावाबासो मावनांगोन बेखौ मावाखै जों खबर लायाखै जों उदां उदां मा खालामनो नोंसोरलाय जेब्ला गोबां मानसि नै गावसिनि समाव नैबे माने फुङाव बर'नि जेरै थाम्स फागुन थाम्स बेसेबां मानसि गाबखौ जादों बर' फिसाफोर ओंखारजादों दमन सावजादों बे समाव माबा मोनसे खोथा जेबो बुङाखै मानसि गावथारजादों गोबांनो बेखौ फंसे खोथा बुङाखै नोंसोर दल दामै गिदिंदों जे माने फुङाव बर'नि समाव गुलि गरसे गावाखैनो खुनु एनकाउन्टार जायाखै सानजेबाबो दङ दोनबाय बेथ' गाबखौ जाबाय नोंसोर खुसि मोनदों नोंसोर मा खालामदों नोंसोरलाय नोंसोर माथ्र खालामदों मा नोंसोरो हाग्रामा महिलारिनि बे रिजर्टआव बे माबा कालचारेल माने माबा प्रग्राम जायो बेखौनो गाज्रि होननानै बिसोरो बेयाव बरना होदों नोंसोर दावराव खालामदों नोंसोर बेखौसो खालामदों दा हिंसाजों नोंसोर खालामनांगौ जादों दा गथिखे दिनै जों मा मावदों जों मा मावाखै बेखौ बुंनांगौ बाथ्रा गैया दिनै एबसुआ डिफेन्स बर'मोना मा मावदों खोरोमदाव औवारिमोना मावदों दिनै बयबो मिथिखाजोब्बाय रावबो मिथि बाथ्रा गैया दा बेफोरनि थाखाय दिनै एबसुनि बाथ्राया दिनै खुनु दाम गैया खोरोमदाव औवारिमोननि बाथ्राया दाम गैया डिफेन्स बर'मोननि बाथ्रा दाम गैया दा रायजो राजाफ्रा बयबो मिथिखाबाय बयबो सिनायखाबाय दा ओंखायनो फैगौ समफ्राव जों बे एबसुनि नेताफोरखौ सोलायनांगौ बे बाथ्राखौ जों बुंबाय थादों आरो बिसोर सोलायागौमानि बे जाथियाव मोजां परिबेस फैया बिसोर नङै दिनै माने बायदिसिना बिदिनो घटना खालामनानै बदनाम खालामनायसो सुजुग लागोन नैबे गोदान सरकारखौ बिसोरनो हयथ' जाहाथे बदनाम जायो बिनि बिसोर बायदिसिना कौशल खालामनानै बायदिसिना माने गाज्रि हाबाफोरसो मावगोन जों बे माबाखौ जों बयनिबो रायजो जों मिथियो खोरोमदाव औवारिया जे वार्निं होदों बे दावराव देख्रेब नार्जारिनि न'आव थांनानै बे न'खौ बुख्रुबनायनि बाथ्रा बुंदों ओमफ्राय लोगोसे हारिनि बेरेखा मावग्राखौ जों सिदा खालामगोन दावराव देख्रेब नार्जारिखौ जोङो माने सिदा खालामगोन अमरसिं ब्रह्मखौ बे बाथ्राखौ आं दिनै एसे माने बुंलांदों दा गिबियावनो लुबैदों आङो बे खोरोमदाव औवारिया एबसुनि भाइस प्रेसिडेन्ट दा बियो सेमोनहाय मोनसे खोथा बुंदों बे बड'लेण्ड रायजो मोननायनि क्राइटेरिया गैया होनना बुंदों दा बे बड'लेण्ड रायजो मोननायनि क्राइटेरिया गैया होनना बुंनाय बे खोरोमदाव औवारिया दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नाम लानायनि खुनु अधिकार गैया आं बाथ्रा बुंनाय जाबाय आरो जोंखौ माने दावराव देख्रेब नार्जारिया मा मावदों होननानै बुंनायनिफ्राय खुनु मोनथाय गैया नोङो रायजो मोननायनि क्राइटेरिया होननाय बुंनाय मानसिया नों बोरै दिनै बड'फानि नाम लानो हायो नोङो बोरै बड'फानि बाथ्रा बुङो बर' रायजोनि बाथ्रा बुङो दा खोरोमदाव औवारिया माने दावराव देख्रेब नार्जारिखौ सिदा खालामगोन होननाय बाथ्रा दावराव देख्रेब नार्जारिनिफ्राय सिदाखा जोंखौलाय मा सिदा खालामनोसै जों जाथिनि थाखाय मावबोगासिनो दं जाथिनि गाबथाबोगासिनो दं जाथिनि मावनांगौ जाथिनि थाखाय जों माने जेब्ला बिफद जायो जों मावबोगासिनो दङ दा बे समाव जोंखौ सिदा खालामबा खालामगोन सिदाथ' नोंसोरसो खालामगोन दा रायजोफ्रा दिनै नोंसोरखौ माने सिदा खालामनो थाखाय दिनै माने माबागासिनो दं नोंसोरखौ खेंनो नागासिनो दं दा अदेबानि मोनसे बाथ्रा बे सैथो बाथ्रा जे औवा बोरायखौ खेंनो हाया औवा गोरलैखौ खेंनो हायो होननाय बाथ्रा दा खोरोमदाव औवारिमोन बायदि बोराय हाब नों एबसुआव थानाय मानसि बे डिफेन्स बर' बायदि बोरायनानै बिसि फिसा लानानै एबसु थानाय मानसि बेखौ खेंनो हानाय नङा रावबो बिसोरो माने बायगोन नङाबा माबा जागोन आरोखि बिसोरो दा बेबायदि मानसिखौ खेंनो हाया दा दिनै जार फले दिनै बिसोरो दिनै गावसोरनो बायदों गावसोर दिनै गोलैदों दिनै इउपिपिएलखौ सापर्ट खालामबाय बिसोरो भुल खामानि मावनानै दिनै रायजोफ्रा बिसोरखौ फेंनो हादों जरदब गोलैजोब्बाय दिनै मा थाखो जोंलाय दाथ' गोलैजोब्बायना बिसोरो दा बे बोरायनाय औवाखौ जों फेंनो हाया दा बे बोरायनाय मानसिफोरखौ सिदा खालामनो नागिरनाय दिनै बिसोर जरदब गोलैगासिनो दं जों बुंगासिनो दं जे भुल लामाजों थांबाय एबसुआ भुल जाबाय एबसुना बे बाथ्राखौ बुंगासिनो दं खिन्थु बिसोरो दिनै गावसोरनि भुलखौ स्वीकार खालामनो नागारै माने जानला मोनला सोरखौबा सिगिनाय जायखौ बेखौनो माने धमकिनाय गाज्रि बाथ्रा बुंनाय दिनै बेनि थाखाय रायजो राजाफोरखौ गाज्रि मोनदों दिनै रायजो राजाफ्रा बिसोरखौ दिनै नेवसिदों बेबायदि भुल खोथा बुंनायनि थाखायनो नङैनो खोथा बुंनायनि थाखाय बिसोर गाज्रि मोनदों दा दिनै सोरखौ फेंनो हले दिनै नोंसोरखौ रायजोफ्रा फेंनो ओंखारगासिनो दं दा दिनै न' खुरथुबनायनि बाथ्रा न' बुख्रुबनायनि बाथ्रा सासे एबसुनि भाइस प्रेसिडेन्टआ बेबायदिथ' क्रिमिनेल भाषा बुंनो हायोना बेथ' सासे क्रिमिनेल मानसिनि राव बियो माने ओरैबायदि दुथां ओरैबायदि गाज्रि मन'भाबा ओरैबायदि गाज्रि माने बिसोरो गाज्रि खामानि मावनो हायो बिसोर गाज्रि बाथ्रा बुंनो हायो बेखौ दिनै खोरोमदाव औवारिया गावनि खुगाजों बे न' दावराव देख्रेब नार्जारिनि न'आव थांनानै बुख्रुबनो हायो होननाय खोथा बेनो फोरमाननाय जाबाय बिसोर गुन्दा खामानि मावो बेखौ दिनै बे फोरमान जाबाय आरोखि दा दिनै जोङो बिसोरखौ लुबैदों जे दिनै मोजां मावलांथों बिटिसिआ दिनै गोदान सरकार दाबाय हाग्रामा महिलारिया गोदानै फैबाय रायजो राजाफ्रा बयबो सापर्ट खालामदों गोदान सरकार माने बिटिसिखौ सालायथों होननानै बिसोर अधर्ज जाबाय सानसेयावनो एखेबारे हालिया बिसोरो नेनो हाला दा बोरै सिफायफिननो हानो बे माने हाग्रामानि सरकारखौ बिसोर अधर्जजों दिनै माने फुगाम लालाबायबाय जे अक्ट'बर मासावनो आन्दलन जागोन दा आन्दलन जानायनि माबायाबो खारनाबो होबाय जे माने 125 एमेन्डमेन्ट बिलखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ दा आं दाख्लै बेखौनो क्लियार बुंबाय 125 एमेन्डमेन्ट बिलआ मा जिनिस आं रोखा बुंना होबाय दा बिथांमोना बुं बेखौ 125 एमेन्डमेन्ट बिलआ मानो
मावफुंजायाखै मानो बेनि थाखाय आन्दलन खालामदों बेखौ क्लियार बुं सोर बेखौ बुङाखै बिसोरो जोंखौसो वार्निं होबाय जोंखौसो हुमखिबाय दा दिनै जोंखौ हुमखिनानै मा मोनखो दा बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि मुर्ति देख्लादों होननानै सोरखौ दायखो दा जोंखौसो माने रेसपन्सिबल खालामबाय बे दावराव देखायनाय नारजारिमोनहा एबसु रायनायनि थाखायनो बे बिफान बर'खौ खोरोमदाव औवारिमोनखौ बुंनायनि थाखायनो दायनायनि थाखायनो दिनै बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि माने मुर्ति देख्लाबाबो मानसि जन्म जाबाय ओरै होनबाय माने बिसोरना मा जोंखौ दाय होनानै आसल मुर्ति देख्लाग्रा जाहाथे बारग'यो बाथ्रा बेसो बिसोरनि बुंनाय रावा आसल मुर्ति देख्लाग्रा दायनिगिरिया जाहाथे बारग'यो दावराव देखाय नारजारिमोनखौ दाय होनानै जाहाथे ओमफ्राय गावसिनि जायनि माबाफोर दायथ'फोर गावसिनि भुल डिसिसनफोर बेखौ जाहाथे बिसोर होखोमा हायो बे होखोमानि थाखायनो बिसोरो दिनै दावराव देखाय नारजारिमोनखौसो टारगेट खालामना बुंबाय बे दावराव देखाय नारजारिमोननि थाखायनो माने बड'फानि मुर्ति देख्लाग्रा मानसि जन्म जाबाय ओरै होनना बुंदों आरोखि दा बड'फाखौ एथ' गाज्रि खोथा बुंदों रन्जित देखानाया बे सासे उग्रबादि होनना बुंदों बड'फाखौ बे माने उपेन्द्र ब्रह्मनि समावनो बिराद माने मानसिफ्रा माने थैगारदों बमा बारुदजों थैनांदों एथ' गाज्रि खोथा बुंदों बड'फाखौ दा बिसोर मिथिखा हसिखा बेखौ जों बुंनो हायाखै जाय दसि बड'फानि दसि सुथुर बे सुथुरखौ बिसोर बुंनो हायाखै लोगोसे नोङो सासे बुरि मानसिया बुंबावबाय एबसु गुन्दा बर' जाति गुन्दा मिथिखाथारबाय बिसोर माने बर' बेरेखा मानसि बेखौ बिसोर बुङाखै मानो बुङाखै बिसोरखौलाय दा बड'फानि बेरेखा बुंनाय बड'फाखौ माने गाज्रि माबानाय बिसोरथ' सरकार दखान हागौ ना बेबायदि मानसि बिदि एलिमेन्टफ्रानो बड'फानि मुर्ति देखायनोबो हागौ बा माबा मोनसे खालामनोबो हागौ दा बिसोर प्रति बिसोर नोजोर गैया आरोखि सोर खालामदों बिसोर बेखौ नागिरनो गोसो गैया बिसोरखौ दोनखोमानाय जाहाथे बिसोर बारग'यो माने बिसोरखौ बारग' होनानै दोनखोमानाय दसे मानसिखौ दोनखोमानानै माने दावराव देखाय नारजारिमोनखौ अमर सिंहमोनखौ बुंनानै जाहाथे माने डाइभार्ट खालामनो गावसिनि गोरोन्थि मावनाय गावसिनि भुल मावनाय बेखौ डाइभार्ट खालामनो हायो बेनि थाखाय बे बाथ्राखौ दिनै बिसोर बुंदों आरोखि नङै बाथ्रा बुंनाय दा दिनै आं रायजो राजाखौ आं एसे बुंबावनो लुबैदों रायजोफ्रा दिनै साबधान जानाया मोजां आरो बिटिसिआव माने थानाय खुंथायाव थानाय हाग्रामा महिलारिनि जायगानि टिम बिसोरबो साबधान जानाया मोजां दा नङै फिसा फिसा बिसोर दिनै इसु बारायगोन बिसोरो जाथारै जाथायखौनो दा बुंलाबायगोन रन्जन दैमारि गनासौ रन्जन दैमारिखौ मा बुङाखै ओरै होननांगोन बिसोर दा खिन्थु गावसोरसो जेबो मावनो हायाखिसै 5 बोसोर बिसोर ओरैनो दिन थांबाय बेखौ बिसोर जेबो बुंनाय नङा खिन्थु दासो बुंगोन बिसोर दा रन्जन दैमारिखौ मा बुङाखै दा बिदि आन्दलन खालामनांगोन बिसोर दा बेफोरबायदि खारज'खलाबखौ बिसोर खालामगोन दा फिसा फिसा दाय लानानै फिसा फिसा दाय नागिरनानै बे माने बिटिसिखौ डिस्टार्ब खालामनाय बिटिसिखौ मावनो माने खाबु होयै बेखौ खालामबाय थागोन बिसोरो बिटिसि माने बिटिआर रेकर्डआ मावफुङाखै होननानै बिटिआर रेकर्ड मावफुंनो दाय होगोन बिसोरो बेबायदि खामानिखौ बिसोर मावबाय थागोन ओंखायनो जों दिनै माने बिटिसि खुंथायनि जायनाखि बिपिएफ नेताफोर हाग्रामा महिलारि दैदेननाय माबा कलिगफोर साबधान जानांगोन दा नोङो जों रोखा रोखा बुंबाय थादों जे रन्जन दैमारिखौ गनायनि बाथ्राया बिसोरो एकराव लिरनानै लाबोखाखै बिटिआर रेकर्डआव गैखाया बिसोर बिटिआर रेकर्डआव लिरनानै लाबोयोब्ला साहा जागौमोन रन्जन दैमारिखौ गनाय बाथ्रा बुङाखै बिसोर रन्जन दैमारिजों लोगोसे जेसेबां माने क्रिमिनेल केस हाइनास केस गोनां बिसोरखौ जेलाव दोननायसो बाथ्रा बुंदों बिसोर नान हाइनास केसखौल' जास्ट माने जाहाथे आयेन बादियै माबानाय जायो गभर्नमेन्टआ नायनाय जायो गभर्नमेन्टआ नायगोन बेखौ बुंनाय जादों खिन्थु हाइनास केसफोरा जेराव दं बिसोर थागोन जेरावनो होननाय जादों दा दिनै बिसोरो जेबो खामानि मावबाखसै रन्जन दैमारिखौ जेबो खामानि बख'नायनि थांखि लानो हायाखसै बख'नो हायाखसै दा दिनैसो बिसोर मा खालामदों माने हाग्रामा महिलारिखौ जाहाथे बिटिसिआव मोजाङै मावनो हाया बिटिसिखौ जाहाथे खोब माने माबा खालामो डिस्टार्ब खालामबाय थानो हायो बेनि थाखाय बिसोर दिनै बायदिसिना इसु लाबोनानै बिसोर दिनै दावराव खालामगोन रन्जन दैमारि गनांगौ होनगोन बिटिआर सुक्ति इमप्लिमेन्ट जानांगौ होनगोन खिन्थु बिटिआर सुक्ति बबे दफाखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ बिनि बिसोर डिस्टिंक्ट मोनसे क्लियार बिसोर होनबो हाया बबे सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ बुंनो हाया दाथ' हम मिनिस्टारा 98 पइन्ट माने माबाखौनो इमप्लिमेन्ट खालामबाय होनबाय 98नो हम मिनिस्टार बुंनाया अमित शाह बुंनाया आरो डिफेन्स बर्डआ गावबो बुंदों माने 95 थांदों डिफेन्स बर्डआ गावबो बुंदों इमप्लिमेन्ट जाबाय होनना बुंदों दा अब्ला बबे दफाखौ इमप्लिमेन्ट खालामदों दिनै बिसोरथ' बुंनो हाया बेनिखायनो जोङो बेफोर रायजो राजाखौ जों साबधान होयो रायजोफोर दा बिसोरबायदि मानसिनि बुंनायाव जोङो मिस्टेक जानो नाङा बिसोर नङैनि खोथा बुंनानै रायजोखौ आन्दायहोगोन बिस्रा दिनै इसु गैया बिस्रा दिनै नों आंखौ दाय होनाय नों आंखौ सिगिनाय दादागिरिजों माने एबसु सालायनाय बिदिखौ बिसोर खालामबाय थागोन दा आं जोबनायाव खामानि बुंनो लुबैयो बेखौनो रायजो राजायाव गोरायैनो बे रायजोफोर बे डिफेन्स बर'मोननि जायनाखि लिडारशिप बेखौ दा रेजेक्ट खालामनांसिगौ बिसोर थानो मोना एबसुआव बे खोरोमदाव औवारिनि बे बारायहाब बे एबसु खालामनाय बे थानो मोना गारनांगौ गोदान गथ'फोर दं मोजां गथ'फोर दं लेखा गोरों दं बिसोरखौ होनांगौ जाथिखौ मोजां दैदेननांगोन जाथिया मोजां जानांगोन आरो बिसोरनाथ' जाथिया बिसोरबो देवानि मानसि बिसोर दालाल मानसि बिसोरो दिनै बिजेपिनिबो दालाल खालामगोन एरप्लेन गाखोनाय माने केमेरा खालामगोन माने इउपिपिएलबो बिसोर माने दालाल खालामगोन बेबायदि दालालजों बिसोर माने दिनै माने जाथिनि गिदिर गिदिर खोथा बुंबाय थादों बिसोरो बड'फानि आदर्श गाफ्लेजोब्बाय बड'फानि आदर्शआव जेबो गैया दा आं खावलायबावो मोनसे बारबाव जे थांनाय 17 बोसोराव बिसोरनो एखेबारे जेसेबां स्किम फैदों
हाग्रामानि समाव बे स्किमफ्राव बिसोर 10% लानाय कालेक्सन खालामदों स्कुल कलेजफ्राव बिसोर माने टिचारफोरनिफ्राय मान्थलि फे कालेक्सन खालामदों बिसोर बेसेबां कोटि कालेक्सन खालामदों हिसाब गैया हिसाब होनो बिसोरो बिदिनो गथ'सो दाय होदों मा हाग्रामायाव करापसन खालामदों दाय होदों उल्था बिसोरो बिदि नाथाय बेबो बिदिनो हागौ बेबो जानांगौ जेब्ला अन्थाइ थरसे गोलैयो एबसुनि सेंग्राफोर थागो जेब्ला इथा थरसे गोलैयो बेयाव थाङो मानफारायावनो कालेक्सन खालामनो बाला मोनसे गोलैबानो बिसोर गारदों बेखौलाय बिसोर कन्ट्राक्टरसो नागिरो कालेक्सन खालामनो এইবার जाहाथे কোনো मोनसे रावबो जाहाथे माने कन्ट्रिबिउट खालामा जाहाथे हेल्प खालामा बेनि थाखाय साबधान जानांगौ कुनु कन्ट्राक्टराबो गरसे फैसा हरनो मोना कुनु स्किमनिफ्राय अबा अन्थाइ गारनायनिफ्राय अबा बाला गारनायनिफ्राय अबा मोनसे खामानि मावनानै लानायनिफ्राय जों माने बे गरसे थाखा जों हरनो नाङा स्ट्रिक्ट जानांगौ आरसि जाथिनि मावग्रा नंखाया जाहाथे थाखाय मावनो ओंखारखायाखै बिसोर डिस्टार्ब खालामनो ओंखारखादों दा बिदि आं बयबो खावलायदों सोरबा कन्ट्राक्टर हरोब्ला बिसोरो लाइसेन्सखौ दाननांगौ आसलथे रावबो हेल्प खालामनाङा दा आं रायजो राजाखौ बयखौबो साबधान जानो थाखाय आं बयखौ खावलायनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों